हाग्रामानि जा साननाय हनाय बे जेब्लायबो खेंख्राखा। बिनि गोरबोआव मालाबाबो भिजन सोदोबखौ बियो मालाबाबो मोनफेराखै आरो बिनि थाखाय गोदान सोदोब बियो। गतिके बियो थांनाय 17 बोसोराव कमिसननि गेजेरजों बर' समाजखौ डिस्ट्रय खालामबोदोंमोन। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बे जोबोद सावरायनो गोनां बाथ्रा जे दिनै सोर कमिसन लादों बेनि फोरमानखौ बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन। स' गिबियावनो हेल' एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि उनाव नोंथां बयबो मोजां दं। जोंनिफ्राय रावबो लिडार गुगायाखै, बे गुगानानै थांदोंबाबो बे फैफिनदोंसो। लोमजादोंबो जानो हागौ, माबा मोनसे जादों, मथथे खामफ्लाया दङ जोंनि पार्टियाव। हाग्रामा महिलारि बिथां सारा दिनै जानाय बिपिएफनि सेन्ट्रेल कनफारेन्सनि गेजेरजों मा बिथांखि लादों, फैबाय थानाय इयुनाव बिपिएफ पार्टी आरो रायजो राजाफोरखौ आरो इयुथ्सफोरखौ माबादि दायथ' लालांनांगौ बेनि फारसे थर्न बुंदों। बेखौ आङो जोबनाय फारसे हैगोन। बिनि सिगां रन्जित बसुमतारी मानगोनां EM अफ बिटिआर बिथां सारा हाग्रामा महिलारि सारखौ गोगोम जावदों, गोगोम बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे भिजनखौ साना, मालाबाबो कमिसनल' सानो होननानै बुंदों। जायनि जाहोनाव बिथांमोननाव कमिसन लानायनि ओरै होननानै फोरमान होदों। नाथाय जे हाग्रामा महिलारि सारनावबो बिथांमोना कमिसन लानायनि अनेक फोरमान दं। दा बेखौनो बुंनो थाङोब्ला बास्तबताया मा, रायजो राजाफोरनि हास्थायनाय बा रायजो राजाफोरनि कमेन्टसा मा, आंनि कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय। थारैनो इउपिपिएलआ कमिसन लामारा लामारा, होनायाथ' होबाय, PMAY न'नि लायो, अरुण'दयनि लायो होननानै होग्राफ्राथ' होलांबाय। दा बास्तबआव रायजो राजाफोरनि फिलिंसा, मोन्दांथिया मा, कमिसनखौ इउपिपिएल दोलोआ लामारो ना लामारा, बेखौ लिरना हरबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना नैबे फेरेंगा EM रन्जित बसुमतारी सारनि बुंनाय रावखौ खोनासंलांदो। बर'आव मोनसे बाथ्रा भाव दङ, सैमानि लानजायखौ गिहुजों नाबाबो सिदा गोथों खालामनो हाया होननाय। हाग्रामानि जा साननाय हनाय बे जेब्लायबो खेंख्राखा। बिनि गोरबोआव मालाबाबो भिजन सोदोबखौ बियो मालाबाबो मोनफेराखै आरो बिनि थाखाय गोदान सोदोब बियो। गतिके बियो थांनाय 17 बोसोराव कमिसननि गेजेरजों बर' समाजखौ डिस्ट्रय खालामबोदोंमोन। बे कमिसना बिनि खुगायाव दंखाय भिजन सोदोबखौनो बियो कमिसनखौ बुंखागोन, बे स्वाभाबिक। मानोना बिनि गोसोआनो खेंख्राखा, जेरै सैमा लानजाया खेंख्रा। बेफोर मिशनफोर फोसावनायखौ लानानै, थामहिनबा नैबे भिजन डकुमेन्टखौ फोसावनायखौ लानानै हाग्रामा महिलारिया गिनाय दं नामा? हाग्रामाया स्वाभाबिक गिनाय दङ। जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बोसोरब्रैनि गेजेराव दा बोसोरबायाव हाबदों। जोङो 2,60,000 मानसिनि हानि जेंनाखौ जोङो सुफुंनो हाबाय। हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव गिदिर बिपिएफ दैदेनगिरिफोरनि अनगायै बिथांमोना मालाबाबो हानि खामानिखौ मावाखै। जेरावहाय बिथांमोना रायजो राजानो हानि जेंनाखौ फोजोबनो नागारै देरहासार बसुमतारी बिथां बायदिया 13ता साहा बागान बानायदों। मोनसे साहा बागाना जुदि 100 बिगा खरैबाबो 1300 बिगा बेयो जोंनि हाखौ सेनानै लादों, रायजो राजानि हाखौ सेनानै लादों। हाग्रामाया गावनि ब्लेक मानिखौ व्हाइट मानि खालामनो थाखाय बिहावनि नामाव 150 बिगा माने रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों। प्रमिला रानिया गावनि ब्लेक मानिखौ व्हाइट मानि खालामनो थाखाय गुबुननि नामाव वाइल्ड लाइफनि सिङाव थानाय हाखौ सिफायनानै साहा बागान बानायदों। बेफोरबायदिनो बिथांमोना 20,000 हेक्टर हाखौ डिस्ट्रय खालामनानै, प्राय 1.5 लाख बिगा हाखौ डिस्ट्रय खालामनानै, हाग्राखौ डिस्ट्रय खालामनानै रायजो राजाखौ खोमसि बा गोसोम मोनसे पर्दाजों खोबना दोननानै गावसोरनि थाखायल' खामानि मावदोंमोन। गतिके बेफोरनि फिथाइखौ बावैसोनो मोननो थांगासिनो दङ। नोंथांमोना साननैसोल' नेथ' आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों बेखौ फोसावजोबगोन। खोनानो मोनबाय बेजोंनो फाथाफाथि लोगो नांनानै हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो आरो बिथाङा नैबे दिनैनि कनफारेन्सनि गेजेरजों मा प्रस्ताब दैखोखो आरो इउपिपिएलनि सायाव माबायदि खोथा बुंदों, बेखौ जोबजासिम नायलांदो। जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय।
स' अब्ला हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों बेखौ नायलांबावदो। जायखिजाया जोंहा डेलिगेट सेसन दङ दा बे डेलिगेट सेसनाव जोङो गोबां बिटिसि रायजो राजाफोरनि समस्याखौ लानानै सावरायनाय जागोन। बिखेखকৈ बिटिसिआव जिहेतु गोबां जाथि जनगोष्ठी दङ, गोबां जाथि जनगोष्ठीनि जिबिलाक जातीय समस्या एब्लाक बेफोरनि सायाव बांसिन गुरुत्व होनानै जोङो सावरायगोन आरो प्रायरिटि होगोन। बिनि बादैबो जोङो इडुकेसन सेक्टराव बा एग्रिकालचार सेक्टराव बा टुरिज्माव बा जिखुनु डिपार्टमेन्टआव बोरै जोङो साबसिन हामसिन खामानि मावनो हागोन बेनि सायाव जों गुरुत्व होनानै प्रायरिटि होनानै जोङो सावरायगोन दिनै। आरो जोंहा मैया PMB आरो CWCआव गोबां माखासे डिसिसन लाखानाय दङ, बेखौ जोङो दिनै डेलिगेटआव आरोबाव सावरायफिनगोन। मथथे 2025नि जिथु इलेक्सन जानो गोनां बिटिसि इलेक्सन, बेवहाय जोङो बोरै BPF हान्जाखौ देरहासार खालामनो हायो बिनि थाखायनो जोङो दिनै कनफारेन्सआव गोबां गुरुत्वपूर्ण समस्याफोरनि सायाव जोङो सावरायगोन। मथथे जोङो जिखिनि नुदों दिनैनि दिनाव UPPआबो हारसिं गेलेगोन होनदों, BJPआबो हारसिं गेलेगोन होनदों, कंग्रेसआबो हारसिं गेलेगोन होनदों। ओंखायनो जोंबो BPFआ हारसिंनो गेलेगोन आरो जोंनि BPFआ बेवहाय लाबालाब जासिनगोन होननानै आङो फोथायनाय दङ। सार आर'जलाइ जिखिनि टिकेटनि आर'जलाइ गथायनाय बे टिकेट बिनायनि जिथु थारिख बियो 31 जानुवारिसिमानो लास्ट जोंना। आरो जों जेसेबां मिथिगौ एप्रिलनि गेजेरावनो इलेक्सन जागोन होननानै जों मिथिगौ। मथथे समा बारा गैला, BPF हान्जाया देरहासार जागोन जिखुनु जाया। दिनैनि दिनाव गोबां दैदेनगिरिफ्रा गुगागासिनो सार नोंथांनिफ्राय। जोंनिफ्राय रावबो लिडार गुगायाखै, बे गुगानानै थांदोंबाबो बे फैफिनदोंसो। सार खाम्फाफोर बेरायखौ मोखां नुनो मोननाय जायाखै मैयानिफ्राय। लोमजादों खोमा, देहा गाज्रि जादों जानो हागौ, लोमजादोंबो जानो हागौ, बा माबा मोनसे जादों। मथथे खाम्फाया दङ जोंनि पार्टियाव। जों नुनो मोनबाय नोंथांमोन रायजो राजाफ्रा आंनि आर'ज नोंथांमोननिसिम कमेन्ट्सखौ जरुर लिरना हरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव। स' एसेनोसै, थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।